के देख्छौ बाबु माना खोज्नुलाई बिछिलाई हाँ माना खोज्नुलाई बिछि हाँ চকলেট খাই নাই তো আমি চকলেট খাই নাই বিবি চকলেট নাই খেজুর খা খেজুর খেজুর খা খেজুর আছে তো চকলেট নাই ফিনিশ খেজুর খা খেজুর কারেন্ট কই চকলেট নাই তো ফ্রিজে চকলেট নাই ফ্রিজে चल साढ़े चल ऊपर टेरेसे ओके खेजूर खा बाबू ओके अच्छा खेजूर खा আমি পরে জুস বানাই দিব তো এখন চকলেট খাতাম চকলেট দিলা তুমি ব্রাশ করে কি চকলেট খাই চকলেট খাবা তুমি ব্রাশ করে তুমি তো ব্রাশ করে না Moapo, moapo. Utu, utu. Chuha, chuha. Chuha, sini. Chuha. Itu daba bana itu. Montri. फ्रिज खाली फ्रिज बन्द खालामदो फ्रिजखौ नाय नामा सोरबा आइदे भूत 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 1 2 3 4 आं गोजौआव थांदोंमोन माने सि लामनायफोरखौ लायनो ओमफ्राय सान्दुंबो गैलामोन ना बे दिना बाबुनि आरो जोंनि गासैनिबो सि सुना होजोबदोंमोन आरो बिथिं नैबे जुताबो सुना होदोंमोन ओमफ्राय रानजोबखाबायमोन सान्दुंआ बिदिनो नरम जादोंमोन ओमफ्राय बाबुआ गाहायाव जनानै बिजाब मोनदों ओमफ्राय बिजाबखौ फरायदोंमोन ओमफ्राय सिया राननायफोरखौ आं रुमाव लाबोजोबनो हानाय नङा होननानै नैबे आङो मनाखौ लांफादोंमोन बे मनायावनो आरामनो गासिबो सिया ओमफ्राय फैनो हाजोबबाय ओमफ्राय बाबुआ गेलेदों ABCD फरायदोंमोन जोंना बाबुआ ABCD फरायनो बिराद मोजां मोनो जाबादि गोसो होनानै फरायनो रोंसोग्रा बादि फरायो हनै ओमफ्राय क्लास गिदिरनिसो लेखाया ओमफ्राय बेखौनो लानानै बियो जा फरायदों ओमफ्राय सानखौ खिथिहरदों बेयाव सान हारि होननानै ओमफ्राय मेथ्स खिथाबमोन बियो मेथ्स खिथाबखौ लानानै जिरायनानै दङ जाबादि फरायनो मोजां मोनो बियो दिनै बारा सान्दुं गैया ओमफ्राय सान्दुं बिराद जाफिनबायमोन ओमफ्राय अकस्मातनो ना जा थान्दा गोलैफिनबाय आरो नायदो जोंनि सहरखौ अकस्मातनो बिरादनो थान्दा गोलैफिनबाय नै बेयाव गाहायाव बयस हस्टेल दङ बेयाव बेसेरा बिजाब फरायबाय थादों हनै बिसिना परिखा जागोन नामानो बावहाय माला फरायदों फरायदे बाबु ABCD जोंहाबो बाबुआबो फरायनो जिरायबाय फरायदे दिनै सान्दुंआ नै बेबायदि जानानै दङ गोमालांसिगोन आरोना दसेनि उनाव नाखौ लाबोदोंमोन ओमफ्राय बे मनायाव 40 जाजोब्बाय ना
दा बेयाव खननाया बो खनगासै रुमाव थांनानैबो खनगासै बेवहायनो आं बावनो खननो सानबाय आरामनो नै ओमफ्राय जोंना बाबुआबो बेयाव गेलेदों मोनसे बिजाब दङ बे बिजाबखौ नायनानै बियो फरायदों गेलेदों आराम जादों बियो बेयाव गेलेबाय थादों गरम फाबदों आरो आंबो सिखौ खनना लाखानोसै होमबाना गाहाम जासिगोन सर्टकाटनो रुमावथ' गुसु गुसु हिटार सालायबाबो बाबु 1 2 पढ़ो Vamos por music bagay na. Siguro ko na mas na. Yo, siguro ko. Siguro. Hey, orang korek, bisa dikorek. Pone sabi bago. Ini ABC kita pon na. Hey. Sap. तो धोर ना काइटটা ধর আয় কাইট আয় চলে গেল তো উপরে আয় বলে উড়তে এসে काइट নিবে आय ने आंना सिखौ खनखांबाय ओमफ्राय खामानि मोनसे जोबबाय आच्छा बेबिनि बे काइट लाना मैदों बियो ओमफ्राय काइट आय रै